दिनै गोथार बर'नि धोरोम बाथौ सान। बे गोथार बाथौ सानखौ गुबुन गुबुन जिल्ला आरो जायगाफोराव फालिनाय नुनो मोनदों। दिनै बाथौ फुजा जोंनि बर' हारिया दिनै गावनि आंगो गुबै बाथौ धोरोमखौ मोनफ्रोमबो जायगायावनो फालिदों। थिग बिदिनो खोलाहाजों थानाय बुरलुंबुथुर दैमानि सेराव नलबारि जिल्लानि मकलमुवा 2 नं जयसागर तापाटारियाव दिनै गोबां हारियानो साग्लोबना थानाय बे तापाटारि गामियावबो दिनै बाथौ फुजा फोरबोखौ फालिदों। बे बाथौ फुजा फोरबो फालिनायाव बिगोमाजों एसे सावरायनो सानदों। सार, बेवहाय बोरै थासारिफोरा बोरै सोलियो बा नोंथांमोननि बे गामियाव बेसेबांसो न'खर दङ? जोंनि गामियाव 52 न'खर दं। बेवहाय सोरगिदिं नोंथांमोननि सोरगिदिंहाय बर' नुनो मोनाखै बा गुबुन जाथिया साग्लोबनानै दङ। नोंथांमोना बेवहाय बोरै सोलियो? जों सोलियो। जोंनि समस्थियाव बरखेत्रि समस्थियाव 60 नं बरखेत्रि समस्ति होनना बुङो। बेयाव 19 खान गामि दङ टटेल। बे 19 खान गामिनि गेजेराव माने एम कास्टनि मानसिफोरा बांसिन दङ आरो थेवबो जों दं आरो जों बिथांमोननिफ्राय जों जेबो डिस्टार्ब मोनाखै। जों मोजाङै मोजां सोलिगासिनो दं दा। दिनैनि नैबे बाथौ फुजायाव बिथांमोनाबो माने नोंथांमोनखौ हेफाजाब होयो? हेल्प खालामदो जोंखौ हेल्प खालामदो रां माने इक'नमिकेलि बा फिजिकेलि जोंखौ हेल्प खालामदो बा बाथ्रा खोथादोंबाबो हेल्प खालामदो जोंखौ रावबो डिस्टार्ब होआखै। नोंथांमोना बिटिसिनि ओरै ब्रह्मपुत्रनि सेराव दङ। नोंथांमोना जुदि जायगाफोर मोनोबा बिटिसियाव थानायनि माबाफोर? थानोथ' जों लुगैयो, बिटिसिखै थांनो लुगैयो बा जोंबो गासै बर' मानसिजों जों थानो लुगैयो। नाथाय दा थागोन बबेयाव बेबो मोनसे बाथ्रा। दा आरो गारनाबो थांनो हाया बा बेयाव थाहैनायबो जायगा गैया बा हा बायना लानोबो जोंहा रांनिबो दरखार जागोन ना बायदिसिना। जों दा बेयावनो दंथ'यो आरो। दायो नोंथांमोना BKWCनि मानगोनां चिफ बिथांजों जेबो माने सावरायनाय जायाखै नामा? प्रमद बर' सारदो BKWCनि मिनिस्टार बसुमतारी रायज्लायनाय जायाखै। आं नैबे समाव बिथांमोननि जा बाथौ फोरबो, बे बाथौ फोरबोनि एसे मोगा मोगि लाफैबाय। दायो आङो थासारिखौ देखायनो थाखाय केमेरा पार्सन बिथांखौ गुरै खावलायबाय। মই অভিনন্দন জনাইছোঁ। আমাৰ তাপাটাৰী গাঁওবাসীয়ে প্ৰতি বছৰে খুব আন্তৰিকতাৰে পূজাখন পাতে। এইবুলিও পূজা আগবঢ়াইছে। মই বাথৌ প্ৰভুৰ ওচৰত সেৱা জনাইছোঁ যাতে চবৰে মনৰ কামনা পূৰণ কৰে।